Hello everyone, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव आरोबाव फिन खनसेबाव बरायनाय थाहैबाय लोगोफोर। आसा खालामो लोगोफोर नोंथांमोनाबो मोजाङै दं। आंबो दासान्दि मोजाङै दङ इसोरनि अननायाव। आरो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय। आं गोदान भिडिअ ब्लग लाबोगासिनो लोगोफोर। आं दा दंफैलायो नै नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलाव नायनानैबो एसे मिन्थिखाबाय जानांगौ। हाव दंफैयो लोगोफोर। अन्थाइआ गिदिर दैयाबो मोजांथार थान्दा गुसुथार आरोना दुगैनो मोजां। ओमफ्राय बाहाय लोंला जाला एसे बन्द खालामबाय दां नटिस होदों बाहाय फाइन नाङो दाना। नोंसोर फैयोबा बिदि लोंफैना साइडआव लोंहैबानो जाबाय आरो बथल बुफायलाबायनाय मेरला नुबाय आङो। बिदि गाज्रि खालामनाङा आबहावाखौ। फैनानै दुगैना थांबानो जाबाय। दा गरम ना दुगैनो फैदों जों माने गोलोमदै गजोब्बाय आङो ससे गाखोनायावनो। लोगोफ्रा दुगैगासिनो लोगोफोर नायनो हागोन बिराद मानसि दंफैयो। ओमफ्राय गोजौ दांबावबाथ' मेरला मानसि नुबावगौमोन आरोना। नै नायदो आं र' आं ओंख्लायलांफिनसै ओंखारफिनसै आं र' गिथौ बाथौलै जायगाया। नै मोजां जायगाया फैगासिनो लोगोफोर दुगैनो फैगासिनो आरोना। थानो हायि बायदि गरम ना फुरा फैगासिनो मानसिफ्रा नायनो हागोन नै। हाव बेखौनो बुङो गाइसमोन हाव। गोबां मानसिफ्रा बांसिनानो मिथिबाय बेखौ हावखौ। ओमफ्राय जायफोर फैयाखै गोजाननिया मिथियाखै आरोना बबे जायगायाव दं। बे दांदुफुर साइडथिंजाय दं आरोना। वाव मोजांथार गजोब्बाय नै गोलोमदै गजोब्बाय। दुगैग्राफ्रा जोंना गेङा जोंना दुगैसिगोन दसे उनाव। फैदो र' कब por ahí से बेलासिपारा बेलासिपारानिफ्राय फैदों नै बिसोरो। थ' लोगोफोर दैयानो एकदम जि मोजां बोहैथारो आरोना हावानि नैबे गोगोनै गुसुथार थान्दाथार बरिया दुगैनो मोजांथार। हेल' गाइस नै सर मा होनोमोनलाय हाव फैदों आरो गरमाबो हाव जाथारदों। ओइ बिदा दङ ओइ असि पार्टनार जों दा दुगैनो जायो गाहायाव दसे थाबायलांनानै दुगैसिगोन। गैला ओरैजाय गोजौआव जेबो गैला मोजां गैला। ओरै दुगैनायखौ दिन्थिलांगासिनो जों दुगैनायखौ दा दुगैसिगोन जों दसे थानानै। जाला जेरेखम हाव गरमाबो जाला हावथार। बेयावबा बेसे गोथौ दैया गुसुथार थान्दाथार। नै बेसे गोथौथाय बोरै बारनांगौ आलाय बिसोर दुगैबाय। गैलाना गोजौआव है थांला। बावखुंग्रिया साबसिन ना नङा? जानजिसे जायो बाहाय गोथौथार जानजिसे जायोना। नै बिथिं गोथौसिन जाबावगोन। माबा बोबथाबायलै आंखौ। नै बाव गोथौसिन बाव वा होखाजानाय बायदिसो मोनलायलांबाय आं बिदिबा। मजा ले लिया। ओरैबो दं जा दुगैदों। दुगैला
मजा लागौ हाव हाव Đây, woo, ra ra. Guys, so guys, ini how ini, deh begitu, boy band terus lah. Wah. YouTube jabo, YouTube. Gaसिनो जोंबो दुगैसै so guys मोन नायलांबाय थाबानो जाबाय जों दुगैनायखौबो जालां हाजो गाखोना मेंजोबबाय अन्थाइ जोबना गाइस ओमफ्राय नै सेन्देलखौ आखायाव लाबाय आरोना जाला ओमफ्राय गिदोंबो ओंखारदों मानि नालाय आयौ लोंला जालानो बथल गालांजोबोलै so guys देखो ये क्या हालत बना रखा है ऐसा मत करो गाइस दे लगाओ तो बिदिनो ओंखारलांदो आयौ माथो गोथौथार बहाय नैबाव गोथौसिन आरोना गाइसमोन उफ माय गड थान्दाथार लगाओ वाव ओमफ्राय बाज्रुम गथ'फ्रा बै गोजौनिफ्रायनो बैनिफ्रायनो आयु अन्थायाव बाज्रुमबावो गाहाय फाग्लासो नों बाज्रुमनो नागिरदों बाज्रुमगोन दे बाज्रुमनो र' होमबालाय आं आया खिमिनाव माबा जागोन आंना नांजोबगोन औ नैबे बाज्रुमनो नागिरदों एग्जाम होनो नागिरदों गोजौनिफ्राय नायनि एग्जाम नायनोसै हे बाज्रुमदो एग्जाम हेलो मुलिगास पास का पानी दे मा होनो मानि एम्बुनि दे बाज्रुम थामदो बादागल' खालामला बिदिखौ पानी tanda है पूरा tanda बाथरूम दे सन अन्थाइ गैया बावफुंनो हायालै Taki, मा जादों बे आबो बे माबे हा मा जायो मा जिनिस बिलाय आयौ निउलि फिथाइ बेना बे निउलि फिथाइ गोथांसो ओमफ्राय खाबावबाय दे जाम गरिबि जाम लगाओ दिहिरबिलनि हाजो बे हाजोथ' नंला बे हाजोआनो जाहैबाय बिफां गैला हाजो साहा बागान बानायना मोजां जागोन लोगोफोर नै दा आङो हावहावनिफ्राय फैनानै दिहिरबिलाव दंफैयो ओमफ्राय दिहिरबिलाव नायफैदोंमोन जों माबायदि कन्डिसन दा जेबो गैया आरोना लांदांजोबसो रावबो गैया दैयाबो सेमलांबाय एसेनो दाख्लै दै बानायावसो लोमजोबदोंमोन बे दै गासिबो ओरै लोमजोबदोंमोन आरोना बे जायखि जिरायग्रा बे जाग्रा बे गासिबो लोमजोबदोंमोन लांदांसो गरमाबो हाला जों जिरायनानै बेयाव एसे जाग्रा लाबोदोंमोन जाहैनोसै लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ आङो बेयाव फोजोबनाय जासिगोन आरोना बारा गोलाव खालामबाय थाला आङो जिखुनु नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदोंबा आरो आंनि चेनेलाव गोदान फैदोंबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय लाइक शेयार खालामना होबानो जाबाय स' गाइस दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै थेंक इउ स' माच